बेफोरबायदि गोहो बोलो सक्ति होनो थिनदों आइ बिसहरि बिमाखौ दिनै बिसोरबो बिजनेस खालामनानै जानाय दिनै मोना गुना बेफोरबायदिनो हरना थना बेफोरबायदिनो थाबायबोयो बेफोरबायदिनो थाबायलाङो दा बेफोरखौबो राहानिगिरि राहा खायदानिगिरि खायदा खालामनानै होनांगोन बबेबा लामायाव बेफोरबायदि नाथम नुथम सिथम सिथाम खालामनानै होनो मोननाया दा नै आइ बिसहरि बिमानो नोंनो फोरमायनानै होनांगोन नोंनो बुजायनानै होनांगोन आङो आइ बिमा बिसहरिखौ गाबज्रिहरनाय जासै नों आफा दा मिथिया जिरायनानै थादो दायो आइ बिसहरिनो जाखां लोंखां ओरैनो जाखां लोंखां नों आफानावनो बोर बिनानै थांबावगोन आरो नों आफानावनो आंनि सनमान लाना थांबावगोन आरो दिनै आं साननैनि फारि हाबाफारि लाना फैनायखौ आङो दिनै एखेबारेनो जारा फुरा खालामनानै थांनाय जागोन खौदार आंनि रायनाय बुंनाय दिनै बोरैबाफोर बुखु बुजा जायोब्ला आंनिखौबो खेमानिगिरि खेमा आं बिग्रोबाय आरो राहानिगिरिखौ राहा आं लाग्रोबाय दिनै एखेबारेनो गणेश गतिखौबो बिनि एखेबारेनो आखाइजों बुलि बुदाय होनाय आइ बिसहरिनो दिनै जासिनाय आरो बिनो बुलि बुदाय होनाय दा बेखौबो बोरैबाफोर बुहु बुजा जायोब्ला गणेश गतिखौबो खेमा ओलोखाङो तखनो नोंसोरनो थांनानै बै दौसिनिगिरिफोरनि मोदोमाव ओलोखांनानै नोंसोरनो फारि फारि फोरमायहरनांगोन जानायखौ जानाय जायैखौ जायो एसे एनैखौ गाबखौ बिखौ फैयो दा बेफोरबायदिनो नों आफानो एखेबारेनो खोन्थाखाबाय आरो नों आफानोनो बुजायखाबाय दिनै बिसोरनो एखेबारेनो दाउ मैनाफोरबादि बाथ' फिसाफोरबादि फेथे फेथे फोरमायलांनो हानाय आरो खोन्थाहरनो हानाय बेफोरबायदि थांनानै ओलोखांनानै फोरमायहरजोबनांगोन दा नै आङो आइ बिसहरिखौ गाबज्रिहरनाय जासै आरो आजायनानै बुजायनानै बेनो एखेबारे जाहोहरनाय जासै दा हे आइयै बिसहरि बिमा फैदो फैदो बबा थांनानै दंहैयोब्ला फैनानै जिरायफैदो आइयै नोङो एखेबारेनो फिसा फिसौ लानानै एखेबारे जिरायफैदो बबा एखेबारे बेरायहैदोंब्ला बबा थाहैदोंब्ला गाव गावबागाव फिसाखौ लानानै मोजाङै मोजां जाफैदो मोजाङै मोजां लाफैदो नै गणेश गतिया दाबो बेरे फुंजानि दुगैयै लोबै अफहायसिनो जेबो जायाजासिनो उदैयाव जल गैया अन गैया सानजामुखि जानानै गोसो मुथु हान्थु फरायनानै नोंनि आसनखौ हाफावनि हा गोथा लादों दै गोथा लादों आरो नै राम थुलुसि बिलाइ जरासे बनानै राम खल'नि रायलां गांसे बौदों बावहायनो नासेर बागाननि गय देदे फाथै सिनारि जरा जरा होबाय आरो आइ लोखि प्रसाद मुथा थुलुसि लगायलायनानै आथुम आथुम आथुमथाम होदों गय लोखिनि गाइखेर आवा लगायदों आरो थालिर हाथासे आलादा होबावदों आरो सिख्रि बुदा दानाय रां जरासे होदों आरो हनै जेवारि दाबस्रां सावनानै होबाय आरो धुप जरासे मोदोमफ्रु सावनानै होदों दा मा खालामबावनो आयै नै सनानि गुथियाव दै मिन्दै लादों राम थुलुसि दालायसे लानानै माइरं नयथा खर' दै लादों गय लोखिनि गाइखेर आवा होदों आरो सनानि थुंग्रि लादों बोरनाय जरासे नोंनो फोलायनानै होनो होननानै लादों मानि थाखाय लादों दा बेखौनो बिसारनिगिरि बिसार आसारनिगिरि आसार खालामनांगौ जानानै फैदों नै आइ बिसहरि दिनै गणेश गतिया बोराय आरो बुरै दिनै बिजनेस खालामनाय दिनै लामा ससेयाव बोराय आरो बुरै बेफोरबायदिनो थाबायलांगोन लामा ससेयाव बेफोरबायदिनो हाथर थरसेयाव सौथुनानै गांलाब गांथाब बेफोरबायदि गोग्लैनो मोना हाथर थरसेयाव सौथुनानै बेफोरबायदि खांग्रां खुग्लुब जानो मोना ओरै होननानै बोर बिदों आरो बिजनेस थांनाय समाव दिनै फानगोन एरिगोन मुनुस मायानि खुगा सोरनावबा बिनाय भद्रबान फैनानै गावख्रुबनानै होलांनो मोननाय नङा बबेबा खनानिफ्राय बारखुवा फैनानै बुग्लेम बुसे खालामनानै फोरानलांनो मोननाय नङा खौदा बिजौफोरखौ खोरोब खाथा एम्फौ जानानै बुथारनो मोननाय नङालै आयै खौदालै दिनै बिनि फिसा फिसौ दिनै बिसोरबोथ' बिजनेस खालामनानै जादों न'खराव हाल गैया खदाल गैयाबाबो दिनै बोजों थांनानै दाउखा सिला थांनानैबाबो दिनै हाजिरा रायलायनो हानाय दा बे जा गरसे मोनबोयो दिनै एखेबारे 1000 थाखा मोनबोदोंब्ला बेफोरखौनो दोननानै लानानै दिनै साय सम्पति बारायनानै लानो हानाय बेफोरबायदि खालामनानै होनांगोन आरो सोरबा बेफोरबायदिनो एखेबारे दिनै बोथोर गोदाननि दै जावरिनायनि बेमार आजार बेफोरबायदिनो जानाय दिनै बबेबा जाम्फैयाव दुगैनो थांगोन बबेबा एखेबारे गरखायाव जि सुनो थांगोन दा बेफ्रावबो फिथर फिला मानलु मानला खुरलु खुरला बेफोरबायदि जाया होमबा दा बेफोरखौबो होबथानांगौ जाना फैदों दिनै मानो एखेबारेनो मुलुग संसाराव बेफोरबायदिनो बेमार ओंखारनाय दिनै गिरु फारु रग बियादि जादों दिनै माबा कलेरा बेमारनो मेलेरिया बेमारनो कर'ना बेमारनो गगा मोननाय खर' सानाय खाफाल सानाय आथिं आखाइ रम रम मोननाय बुदर बुदर मोननाय सिं सानाय
बेफोरबादि दङ दा बेफोरखौबो ओरैनो दानगार सिगार जेराव खोनादों बाव थांगारनाय बेफोरबादि खालामनानै होनांगौ हौदा आयै बिस'हरि